हेलौ रायजोफोर आंनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बरायग्रोबाय दिनै आंना नै केकफ्रा बे मोनसेल' आरोना लोगोफोर बे टटेल गासै 5 केजिनि केक अर्डार दङ मोनसेयानो आङो बेखौहाय माने 3 टियाराव बानायनोसै आरो 4 टियार बानायनो आंना आथिंहाय दिना मिलाया बेखायनो आङो 3 टियारावनो एसे हाइटखौहाय गोजौ दोननानैहाय बानायनोसै आरो फार्स्ट टाइम लाइफआव 5 केजिनि केक बानायगोन आं दिनैहाय बेखायनो आं नोंथांमोननो शेयार खालामबाय आरो ओमफ्राय नै आं बिदि बेक खालामना लाजोबबाय ओमफ्राय नैबेखौ आङो माने मोननै लेयारल' काट खालामनोसै ओमफ्राय माने एसे रोजायैनो गिदिर गोजौ बानायनोसै आरो नैबे मोनसे सेकेन्ड टियार थागोन नैबे फार्स्ट टियार ओमफ्राय नैबे गोजौसिनाव थागोन आरो मोननैया ओरै गोजौ जाखागोन एकदम बेबो आरो बे थाखानाय जमा दा आं बानायलांसै दा फार्स्टआवनो आङो नैबे सानि मैलाथ' नङा सानि बे गोसोमखौहाय माने आङो साफा खालामना लाजोबगोन आरो बेफोरखौ मैला माने गोसोमफोरखौ आं जाहोनो बायो ओंखायनो दा बेखौ साफा खालामना लाजोबनानै हानोसै दा बेखौ नै सानिखौ ओरै गोबा साफा खालामनानै नै बेफोरबायदि साफा खालामजोब्बाय आङो बिदि गुफुर नुहोबाय आरोना आङो माने सानिखौ होआ आरोना एसे साफा खालामनानै हरो आं ओमफ्राय बेखौ साफा खालामनो बिराद गोबाव टाइम लायो खमानो बेखौ आधा घन्टा नांगौ बायदि मोनबाय आं गासैजों ओंखायनो लासै खालामबाय थानोसै आं मोनाबायबो टाइम जाबाय टाइमा नै लोगोफोर नै टाइमा 10:50 जाखाबाय दासो स्टार्ट खालामदों खामानिखौ दिनै खावसे ओमफ्राय गाबोन खावसे खालामसै ओमफ्राय थार्सडे गाबोननि अखानायैहाय केकआ रेडि जासिगोन आरो फुङाव लांसिगोन ओमफ्राय दिनैहाय एसे खालामनानै रेडि खालामनानै दोनथ'नोसै आरो नै माबायदि हायो नै ये सब साफ करना है अच्छा से दा नै मिस्टारखौहाय क्रिमखौ बिट खालामनो थिनबाय आङो ओमफ्राय आं इथिंहाय मोनसेखौ साफा खालामखांबाय नै ओमफ्राय इथिंहाय बिराद दङ आंना साफा खालामनो गोनां बेखायनो बेखौहाय आङो बेयाव थिनबाय आरो ना बे क्रिमखौ बिट खालामना लासिगोन थोआ बियो मोनसेयावनो जोबगोन र' जाथ'बाय दे नङाबा दा बांद्रायबाबो बिसिम जाद्रायबाबो दिगदार जायो दोनथ'दो बिट खालामदो दे आरामसे करो हाँ इधर देखो एक बार फोटो लादोंमोन आं आइस गैयामोन दा बानायदो जाबाय लोगोफोर इसिबांखौ बानायनानै लांजाबाय आरोना नै जाबाय दा बेखौ दसे फ्रिजआव दोनग्रोनांगोन गरम बोथोरा थाब मेल्ट जायो बेखायनो दसे फ्रिजआवहाय दोनग्रोनांगौ आरो ओमफ्राय बेखौ दोननोसै ओमफ्राय दसे उनावहाय बानायनोसै दायो नै हाना लाजोबखांबाय नै साफा हाना लाखाबाय नै हाना लाजोबबाय बे गाहायनि बे गेजेरनि बे गोजौनि आरो ओमफ्राय दा क्रिम होबाथ' जासिगोन दा नै बेवहाय टार्न टेबोल गोदानाव बानायफिनसै ओमफ्राय दायो बेवहाय 5 केजि नालाय 3 केजिनिफ्राय आं बे ड्राम बर्डखौ इउज खालामो आरो बेखौ मोजां मोजांखा 100नि बारा लायो बे मोनसेयावनो ओमफ्राय बेखौहाय आङो इउज खालामसै एबार बे मोनसेल' मोननैल' लादों ना जोङो दा मोनसे थांबाय ओमफ्राय मोनसे दं मोनसेल'सै अर्डार खालामफिननोसै नै ओमफ्राय हाख्लाबनाया बेसे गोबांथारखो नै सुयोबा बेखौ आधा केजि बारासो ओंखारनांगौ बेयाव थाङो आरोना हाख्लाबनायावनो सुनानैसो बानायखायो नालाय जोङो हाफ केजिनि 1 केजिनि बिदि सुनानै उनाव एसे हाख्लेब खालामनायावहाय साफा खालामनायाव थाङो आरो एसे बेयाव अजना एसे खमायो ओमफ्राय दा बानायलांबाय थानोसै आं लोगोफोर दायो क्रिमखौहाय नैबे पाइपिं बेगाव सोनानै लाखानोसै आरो मोननै बाहायनोसै आं पाइपिं बेगखौहाय जोब्बाथाय नोङो सोना होबानो जाबाय दे ओंखायनो थाबनो उन्दुनो लुबैबायना नै 11 जाबायना टाइमा ओंखायनो थाबनो बानायनानै उन्दुनोसै दसे दैया फुना लानि माखौ
फार्स्टआव गुब्रुनोसै बेयावबो सोना लागोन बेजों सोनो मोजाङा गोलावजों स्पेकुलारजोंबाथाय जाथारा आइसक्रिम सानखा लानांगौ मोननै रेडि जाबाय मोननै जाबाय बाहाय लांसै बोरै थाब बानाय नङाबा मेल्ट जायोना गरमाव औ ओंखायनो बानायजेनबाय नै एसे मेकआप खालामदों र' दाफबदों माबा माबि एसे सिबलांसै बर'हा खर' गिदिंलायलायो दा आं एसे खर' गिदिङो आंबो गिदिङो गिदिंनायालाय माबो उफाय गैया माथो खालामनो आरो फिल मोनलायनाय थानाया थोस नै लेयार मोनसेयावनो जोबखासै क्रिमा गलालै भिडिअ खालामनायखौ भेनिलामोन दा भिडिअ खालामनायखौ आं दोनथ'नोसै होनब्ला औ दाहाय लास्टआव देखायनो हासै एसे हिन्जावखौ हेल्प खालामनोसै आंबो दे फैदो पाइपिं बेगावहाय क्रिम सोना होनोसै औ एसे मिनिनाय नै गोजौ जाखाबाय दानो 4 लेयारखा नै माने ओरै हानायावनो बे मोनसे सासे जानानै डिग्रि बानायखानाय लेयारखौ मानसि गोबां जानायनि नालाय ओंखायनो आरो मबाइलावसो फिसा नुयो दा मबाइलाव फिसा नुखायो नायबाथाय नै बा गोसोआलाय नै ओमफ्राय बेखौहाय आरो गोबावसो जोब्बाय क्रिमानो बेयावनो जोब्बाय आरो दंबावोसो मेरला हनै बानायना लाग्रोनोसै दायो आयुफोरनि गासि गिदिर जाखो बासलि दिखांलाय लाइफआव फार्स्ट टाइम बिदि गिदिर केक बानायफेरला सौथिनि गाहायनिखौनो थिखि जाहांखालै फिसासाल' नुखायो मबाइलावनो नि मोखां खाथियाव लासा बिजिरो नुयो नै दा बेखौबो फ्रिज दोननोसै क्रिमाबो जोबखाबाय नै बेयावनो बिदि खालामनांसिगोन आरो एसे फ्रिजआव The next day. केकखौ थिखोबाय आरोना माने हारसिं थिखोनो हाया नालाय हारसिं ओरै हमथाग्रा थानांगौ बेखायनो भिडिअ लानाय जायासै आरो ओमफ्राय नै थिखोबाय एसे गोहो जाखादों फार्स्ट टाइम बिदि केक जादों आरो 40 बिदि गोजो जायोमोन ओमफ्राय 3 दा बिदि गोजो जाबाय आरो दा बेवहाय एसे डेक'रेसन खालामनायखौ नोंथांमोन देखायनोसै नैयावहाय नैबे नामखौ होनांगौ फन्डेनावहाय बिदि लिरना लाखाबाय आङो बे लिरनायाबो इडेबोलखा माने इडेबोल मार्कारजों लिरदों आरो ओमफ्राय दा बेवहाय नैबे सिथाबसै ओमफ्राय नै मोनसे दङ बे लेरद्रायनाय रोजाबायमोन नै गिर्जानि नालाय बियो ओंखायनो क्रसखौ होनांगौ आरो ओरैहाय ओमफ्राय दा बेखौ मिलायनानै होनोसै माहा होनाय जायो माहा होनाय जाया दायो नायलांबाय थादो नै लागायजेनबाय आङो गिर्जानिखाय एसे सिम्पोल बानायनाय जाबाय नैबे बर्डारनि माबाखौबो बिदिनो सिम्पोल डट डट बायदि स्टाइलैनो होबाय आरो एसे नै सिम्पोल नुनायनि एसे ओमफ्राय एसे सिम्पोल जाद्रायगोनखाय नैबे गेजेरनि टियारावहाय बिदि होना होबाय आरो ओमफ्राय दा नै दा बेवहाय दंबावो लास्टनियावहाय एसे मोजां साजायना होनोसै ओमफ्राय सिथाबनानै होनोसै नै लास्टनिखौहाय नैबे बिलाइ स्टाइलनिजोंहाय एसे साफा मोजां रेगे रेगे नुथोंसै होननानैहाय लिरना होबाय आं सिम्पोलसो बिखादों नालाय ओमफ्राय सिम्पोलैनो एसे बानायबाय आरो Third anniversary Don Bosco Catholic Church Khagrabari
जों दा हाबगोन ना हाबला जागोन ना जाला हगा नै दाना सिम्पोल रायलायनायखाय नैबे माबाखौ स्प्रिंकलखौनो होना होनोसै एसे साइज नुनायनि माला बेगर बेबो जाजाखायो चक्लेटसोखा ओमफ्राय गोजौआव एसे होनानैसै ओमफ्राय बिदिनो फिसा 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 थायोना बिदै बायदि बिदै मा होनगोन बेखौहाय एकदम फिसा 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 थायोना बेखौ सारना होनोसै आरो साइज नुथारो आंहा बेखौ ओरैबायदि समायखायो बेखौ होबाथाय बेखौहाय सारनानैसै र' खिन्थु बारा गोबाव थाया आरो एसे गलिनो नागिरो एसे लानानैहाय बोरै सारो आंलाय माबा फोरों माइ फोनाय नामा समायना ने 3rd anniversary 3 wow nasi kuih tu eh Saya Malaysia ni 3 sudah wow so cute दा नों बेजा जोङो बेकिं खालामनोसै बक्सा मोनथाम नांबाय बेवहाय गासैहाय नैबे बक्सा मोननै जाबायथ' ओमफ्राय नैबेखौ हाख'नानैहाय नैबेनि माबाखौ गारबाय बेवहाय ओमफ्राय बेखौ सायाव ओरै होना होनोसै आरोना ओमफ्राय दा हारसिं जानाय नङा नांगोन बोरैबा केकआव हमथानांगोन नों ओरै नांहैबा खेबजाबाय ओरैबो खेबनोसै दायो खेबजाबसै आरो नैबेजों जमा होनानै खेबजाबांसै दा बिसोर बारै बख'यो बारै बख'आ गावसो दंसै हरनांसिगोन खेमसिजोंहाय ओमफ्राय दा बेवहाय ज' जानायखाय जोङो फ्रेस रलखौहाय मिलायना होनोसै आरो दा नायबाय था माबाया मिलायो आंनानै नै फ्रेस रल थायो आरो बिदि ओमफ्राय डाइरेक्ट सिथाबखायो आरो ओरै होखानांगौ डाइरेक्ट नैनिफ्रायसो खालामनांगोन नैनिफ्रायसो ओरैहाय सिथाबनानै गोजौ गाहाय लगायजोबखा जों बेखौहाय खुनु हाद्रि हाबनायनि चान्स गैला आरो ना सिगांलाय ओरै थाबाय आरो सिथाबनानै जाबाय ओमफ्राय बेखौ जों बख'थ'बाय दा गावसोर सोना लाथोंसै गोसोबायदि स्नो स्प्रे मोननै अफार मोननै ओमफ्राय नैबेयावहाय 3 नाम्बारनि मा होनो बेखौ टपार नाम्बार टपार केन्डेल नाइफ बेफोर थांफाजोब्बाय आरो दा जोंना पेकिंआबो जोब्बाय लोगोफोर टाइम लायो बिदि 3 tier 4 tier केकफोरखौ बानायनो टाइम लायो नालाय दा बेखौहाय मास मोनसे सिगांनो अर्डार होदोंमोन आरो बे केकखौहाय ओमफ्राय नोंथांमोननोबो जुदि अर्डार होनो गोसोबा बिदि गिदिर गिदिर केकखौहाय सप्तासे सिगां अर्डार होबानो जाबाय आरो होमबा जों साबसिन माने आइडिया सानखांनानै बानायनो हायो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै वेडिं केक ओमफ्राय सोरबा सोरबि बिदिनो एनिभार्सारि बार्थडे अनेक केक अर्डार खालामनो गोसोब्ला नैबेयाव गाहायाव डिसक्रिपसनाव आंनि नाम्बारखौ होना होदों नोंथांमोना थांनानै मेसेज हरबानो जाबाय बाय बाय